बे आंनि ओमफ्राय नैबे बैनि गाइस सफैबाय जोङो अबाव ओइ देख मर्निं गाइस गुड मर्निं दिनै बेरायनोसैलाय दसे दा बे बेरायनायखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो आरो देखायलांबाय थागोन अबाव थाङो आरोना ज' बिदिबा थांगोनसै गासिनो सिबाया बेसे गोबावसै सोलायजाला मानो दाथ' ग्रुप खालामबायना हौवानि बिहा मोजां लामायाव र' ओंखाम जालांसै गाइस ओंखाम उखैथारबाय बाथौ रिजर्टआव ओंखाम सान्दुंथार आयौ दहाय फुङाव खममोन लादो दा ओंखाम जानानै थांनोसै नैबाव जिरायनोसै संग्राय आरो सान्द्रियाव हा बे बे नङा बिसो ओंखाम उखैथारबाय जेबो जायाखै फुंनिफ्रायनो दैसो लोंनानै थागासिनो ओंखाम बायबानो नोगोर जानांसिगोन सल संकरि नैबे मा बिलाइ ब्लेक पेपार दाबो फैया अर्डार हरदोंमोन मारै जाखो दहाय फैबा बारा सान्दुं गैयामोन आरोना नायदो नोगोर सान्दुं दं ओमफ्राय होमबाबो बार दं आरोना नायनो नागिरदोंमोन ओमफ्राय जुथा खुनांगौनि थाखायनो नायासै सफैबाय जोंना नैबे आंनि ओमफ्राय नैबे बैनिसो आं लोङा आंना नैबेसो कल्ड कफि बेना अरेन्ज जुइसमोन ना जानोसै गाइस जानोसै नोगोरनो थुसोजोबखागोन
जाखांबाय गोथावलाय गोथावमोन गासिखौबो मोजां मोनदों ओमफ्राय माबायावल' चिकेन खरसायावल' एसे प्रब्लेम बेदराव गिदिरद्रायदों सिङाव माबा मोनहैयाखै संख्रि बानलु नङाबालाय गासिबो मोजाङामोन जाखांनानै अबाव थांगोन जाखांनानै दसे जिरायनोसै दसे जिरायनानै थांनोसै अबाव थांगोन खोन्थाथ'आ दायोसो खोन्थागोन सरप्राइज ना मा ए र' लोंजोबगोन आंखौ फोथैनो नागिरदों गावखौ लोंना होबावनांगौनो आला बिहरबा बिहरनानै आंना एसे दङ लोंबावनोसां आंना उदैया गुलदुब गुलदुब होनबा मा जानांगौ दे गासिबो दुलदुब दुलदुबल' होनथोंसै दाहाय जानायावथ' जाबाय बुस्थुआ दायोसो मोनगोन जाखांनानै टयलेट नायफैबाय टयलेट guys no guys supaya ini kan jangan begini aja begini ini sebelah nih bau geder box dong auza 1 2 3 4 5 6 7 8 stisni fry nih bikin nugan stisni fry naik lah guys थांनोसै जाखांबाय आरोना ओमफ्राय दसे दिनै एकदम बेरायनायल' जागोन बेरायनाय बबाव थांगोनथाय दा नोंसोरनो देखायलांजोबगोन ला थांग्रोसै guys सफैबाय जोङो अबाव ओइ देखो बारा मोजां मोनाखै आरोना फिसाथार जायगाया ओरैनो फार्स्ट टाइम नालाय फैनायदोंमोन मानसिफोर बयबो फैयो माथो ओंखायनो थांनायनि होननानै फैदोंमोन आरो बारा मोजां मोनाखै एसे गिदिर जाबावनांगौमोन आरोना एसे गिदिर जाबा साबसिन जागौमोन बेलाय नायदो फुख्रि मा दं मिथिया ना दंना मा दं ना गोलेरफोरबो फिसिनानै दं खासेवफोर दंदां बेनो आरोना थांसै दा ओमफ्राय अखासो हासिगोन ना मागोनथाय नै पुरा नायसै मा जायो थाब थांनांसिगोन अखा हानानै थाथ'नांबाय मायाव अखा हानानै 1 hour later. बेराय खिथुआनो साजोब्बाय गोदनो गारि सालाय थैनोसैसो खिथु जाला मेंजोब्बाय मोनसेयाव हायासै इउनिभार्सेलाव फिल्म नायनो नागिरदोंमोन ओमफ्राय गैयासै टाइम थोला बेनिखायनो नायनो हायासै दा बेयावनो बेरायफैबाय आइ लाभ बङाइगाव आरोना ओमफ्राय एबारावहाय नेक्स्टआव सुथि लायोब्ला थांसै नायनोसै फिल्मखौ दिनै जाबान फिल्म दंमोन नायनो लुगैदोंमोन गैया जायासै टाइमानो थोआसै माथो अखाबो हादों मादों दा बेनिफ्राय
ओमफ्राय दखानाव माबा मोनसे लानानै थांसै गोजांनायजों गुस्थियानो गोसोम जाजोब्बाय गोसोम नुजोब्बाय नैबावबो मोनसे दै गलायनाय दंबावोसो मोजां नुयो बिदिबा माबायदि जाखो भिडिअफ्रा खोन्थाहरलायदो एसे कमेन्टफ्राव A few moments later.